गिबियावनो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम। बे समाव जोङो मिरु बर' थुनलाइ आफादनि जानानै मोनसे हानजा बिटिआरनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौ लोगो हमदों आरो जों गोबां बाथ्रा सावरायदों। आथिखालाव बर' बिजोंनि जि अबस्था, गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो बेवहाय फोरोंगिरिफोरनि आंखाल, बेनि सोमोन्दैबो जों सावरायदों आरो बिथाङा जोंनो खोथा होदों। बावैनाय बे बेलायाव बिथाङा गोनांथार हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे जों दिनै नुदों जे जोंहा बर' बिजोंनि जायफोरनाखि फरायसाफोर, बिथांमोना जोंनो गोबां अजद होबाय थादों जे बिथांमोना बर' बिजोंजों फरायनानै फैदों, नाथाय बिथांमोना साख्रि बाख्रियाव प्रिफारेन्स मोना। बे बेलायावबो जों दिनै सावरायदों। अदेबानि बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै बिथांमोना माखासे खोथाखौ बुंनो हाया, नाथाय बे जाबाय जोंनि मोनसे हास्थायनाय फरायसाफोरनि आरो फरायसालिफोरनि खोथाखौ साननानै। बेजों लोगोसे जोङो 6.3 दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि इउबिपिअ भारत सरकार, आसाम सरकार जि मोनसे गोरोबथा जालांबाय NDB 6.3 फरायसालिफोरखौ लानायनि बाथ्रा, सरकारि खालामनायनि बाथ्रा, बिनि सायावबो जों दिनै गुवारै आरो गोथौयै सावरायदों। बेफोरनि सायावबो बिथाङा जोंनो खोथा होदों जे बे बेलायाव बोरै मावनो हायो बिथांमोना थाबैनो जिहेतु मोनसे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा बिथांमोना सानदों। आरो बेजों लोगोसे कलेज जायफोरनाखि लाबाय बिटिआरनि सिङाव थालांनाय जायफोरनाखि पस्ट, बिनि सायावबो जोङो बिथांखौ जों खावलायदों। नेपालाव थानाय, बेनिफ्राय जोंहा बेंगलाव थानाय, मेघालयआव थानाय बर' फिसाफोर, बिथांमोननि सोमोन्दैबो जों सावरायदों। बे बेलायाव बर' थुनलाइ आफादा मा खालामनो हायो, बिटिआर गभर्नमेन्टआ मा दायित्व दङ, बिनि सायाव जों गोथौ आरो गुवारै सावरायदों। जाहाथे बिथांमोना जोंनि जिनाखि मेइन स्ट्रिम बेनिफ्राय गोजान जालाङा, बिथांमोना साननो गोनां जाया जोंखौ बर'फ्रा जोंखौ नाया, मानोना बिथांमोना जोंनिनो बर' फिसा। बिनि सायावबो जों दिनै गोथौ आरो गुवारै सावरायदों। जोङो रां राहानि सायावबो सावरायदों जे बर' थुनलाइ आफादखौ माबोरै मदद खालामनो हागोन हाया, बिनि सायावबो जों सावरायदों। जोङो मा रोखोमनि हाबाफारि लादों बर' थुनलाइ आफादा, राव थुनलाइखौ बोरैहाय फेहेरनांगौ, बिनि सायावबो जों सावरायदों। आसाम सरकारनि जि मोनसे बिथांखि क्लास 11 आरो 12नि बेलायाव, बिनि सायावबो जों बिथांनो मिथिहोदों। जिहेथु जोंहा आथिखालाव 10 आरो 12 जोंहा जेनाखि बिजाब नांगौ, बे बिजाबफ्रा फ्राय 10आव मोनजोब्बाय। दा 12 थाखोआव एबा क्लास 12आव बिजाबा नैबे सप्तायाव ओंखारगोन। माखासे ओंखारबाय आरो माखासेया बे सप्तायावनो ओंखारगोन। गोबाङा जोंखौ सोंदों जे बिजाबा मोनगोन ना मोना, खिन्थु आं दिनै नोंथांमोननो बे बिजोंनि गेजेरजों एखेबारे दाथियै बुंदों जे बिटिआरनि डाइरेक्टर बिथांजोंबो जों माखासे शेयार खालामदों। जोंहा बिटिआरनि सिङाव जायफोरनाखि 11-12 बर' फरायसाफ्रा फरायदों, बिथांमोननि बहिखौ नायनोनो फोरोंगिरि गैया जादों। बेनि सायावबो जों दिनै सावरायदों। जिखुनु दिनैनि जि सावरायनाय, बे सावरायनाया ओरैबायदि मोनसे मोजां थासारियाव जादों आरो ओरैबायदि सम होदों चिफ सारा, जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। बर' रायजो राजाया माबाफोर जुदि सोंनो गोनां दंब्ला जोंनाव सोंथों। बिथांमोना ससियेल मिडियायाव ओरैनो नंबा जाबां बारा खोथाखौ बुंलाबायनाङा जे बिजाब गैया, बिजाब मोनाखै, थुनलाइ आफादा बिजाब होनो हायाखै, बेफोर खोथाखौ जाहाथे बिथांमोना साननो नाङा। थुनलाइ आफाद हिसाबै जोङो मा हायो खामानिखौ जों मावबाय थादों। फरायसाफोरनि इयुनखौ जों मालाबाबो खैफोदथिं लांनायखौ जों लुबैया आरो जों जानो होआ। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे खोथाखौ मिथिहोनाय जाबाय। सम सम बिजाबनि आंखाल नुजाथिबाय थायो, मा जाहोनाव जायो? बिजाबा आसलथे आंखाल जाया, बेवहाय राननायनि बेलायाव एसे टेकनिकेल प्रब्लेम जादों होननानै जोंनो बिटिआरनि डाइरेक्टर बिथाङा मिथिहोदों। बिजाबा बबेबा फरायसालियाव बारा जानानै दं, बबेबा बिजाबा सहैयाखै, बेखौ बिथांमोना गोरोबहोगोन बावैनो। बे बेलायाव बिथांमोना जोंनो खोथा होदों। बर' बिजोंखौ साबसिन हामसिन खालामनायाव नोंथांमोना बर' थुनलाइ आफाद हिसाबै मा खामानि मावनो नाजादों? जों बे मोनसे खोथाखौ नोंथांमोननि गेजेरजों मिथिहोगोन, जेब्लानाखि बर' बिजोङा गैया जागोन, फरायसालिया थैलांगोन, बर' हारियाबो खैफोद दं। आरो बेखायनो जोङो कमप्रमाइज खालामा। जों दिनै आसाम सरकारनि मोनसे गिलु बालु जि मोनसे फैसारि, थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थिखौ बिथांमोना इंराजि खालामनो नागिरदोंमोन, बेखौ जों होबथादों। बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद जोङो जयै होबथादों। गुणोत्सबआव बिथांमोना इंराजि हरदोंमोन, बेखौ जों होबथादों। बेखायनो जोंनि हारिनि इयुननि जि थामोनथा, जोंनि हारिनि इयुननि जि बाथ्रा, बेखौ साननानै जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा। बे खोथाखौ नोंथांमोननि गेजेरजों रोखा रोखा मिथिहोनाय जाबाय। आरो जेंना हिसाबै आथिखालाव गोबां
बोसोरनिफ्रायनो नुजाबोगासिनो दं। बे समाव आफाद हिसाबै नोंथांमोना मा राहा लागोन? जिहेतु जे सोरबा लिरगिरिनि लिरनायाबो गोरोबलाया बेबायदि मोनसे प्रम'ट गैया बायदि सोलिगासिनो दं। नोंथांमोना हप्ता खनसे मास मोनसे नेबाव हप्ता खनसे खमद्राय जागोन मास मोनसे नेबाव बिनि उनाव जों बे बिजाबखौ जों दिहुननो हागोन। सोदोब आरो बानान खान्थि जोङो एक्सपार्टफ्रा खामानि मावगासिनो दं आरो जोङो बिजाब महरै दिनै बे खोथाखौबो जों सावरायदों। नोंथांमोना बे बाथ्राखौ नोंथांमोननि मेसेज खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय। जेने थेने मास मोनसेनि गेजेरावनो जों बेखौ दिहुनगोन। बेनि थाखाय जेबो सिन्था खालामनो नाङा। नंगौ जोंनि गेजेराव ओरैबायदि बुंग्राबो दङ जे आंनि मथे आं लिरो बियो थिग नङा। जोंनि हारिनि रावा दिनै इसेबां जौगाबाय, एसेबां गोजौ थाखोआव सहैबाय, बेवहाय जुदि आंनि मथे होनबाबो जाया। बेखायनो बर' थुनलाइ आफादा दायथ' दं। नंगौ जों बे दायथ'खौ बिराद सिरियास भाबै लादों आरो बे खामानिखौ मावनो थाखाय जोंहा जथेस्थ' गोरों गोरा दंसै जोंनि हारिनि गेजेराव। जों खिन्थु बिथांमोनखौ जों बाहायनो रोङाखै। जों दिनै बिथांमोनखौ बाहायदों। बिथांमोना खामानियाव जोंखौ मदद खालामदों। हारिनि साफा साफा बिथांमोना जोंनि सम्पद। बिथांमोनखौ लानानै जों खामानि मावगोन। गोजोन्थों।